हादोरनि लाख लाख आबादारिफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां। प्रधान मन्त्रि किसान सम्मान निधि बिथांखिया आबादारिफोरनो लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। 24 फेब्रुवारियाव लाख लाख आबादारिफोरा 19 नं किस्ति मोननो थांगासिनो दं। नंगौ, हादोरनि लाख लाख आबादारिफोरनि एकाउन्टआव फैगौ 24 फेब्रुवारियाव 19 नं किस्तिनि 2000 रां जमा जागोन। सिगांनि समाव हादोरनि लाख लाख आबादारिफोरा 18 नं किस्तिनि रांखौ मोनखांबाय। बेनि गेजेरावनो फिन आरोबाव रायजोआव गोदानै PM किसान 19 नं किस्तिखौ मोननो थांगासिनो दं। 24 फेब्रुवारिनि फुङाव आबादारिफोरा गावनि एकाउन्टखौ नायग्रोम आरो नोंथाङा बे रांखौ मोननो थाखाय eKYC खालामनाया गोनांथार। नङाब्ला नोंथाङा आबादारिफोरनि प्रधान मन्त्रि किसान सम्मान निधिनि रांखौ मोननाय नङा। थारैनो फैबाय थानाय 19 नं किस्तिनि रांखौ मोननो थाखाय नोंथाङा eKYC खालामनाया गोनांथार आरो नोंथाङा न'आव थानानैनो pmkisan.gov.in आव थांनानै अनलाइन eKYC खौ खालामना लानो हागोन। नोंथाङा CSC सेन्टाराव थांनानैबो बे eKYC खौ खालामनो हागोन। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअ'थेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअ'थेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेसन सेन्टारा। क'क्राझार सहरनि साखाथिनि खोदोमथलायाव थानाय जाभा श'रुमजों नांजाबनाय फिजिअ'थेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेसन सेन्टारा रोंगौथि गोनां कनसाल्टेन्ट फिजिअ'थेरापि डक्टर सिला बसुमतारीनि सार्भिस होनायाव stroke, sports injury, spondylitis, chest pain, joint pain, strain and sprain, frozen shoulder, postural correction, paediatric PT, after surgery, multiple sclerosis, post lung infection, Parkinson's disease, post fractures आरो डिस्क प्रलेप्स आरो स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो। आरो बे फिजिअ'थेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहरनि गेजेरावनो बेरामिनि न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। जुदि नोंथाङाबो स्ट्रक बेरामजों भुगिनांना दंब्ला थाबैनो क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअ'थेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेसन सेन्टाराव थांनानै फाहामथायखौ लानो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6001597629 एबा 9101439836 जानबुं नम्बराव कल खालामना थोंजों खौरां लानो हागोन।